नोंथांमोनहा दिनैनि दिनावहाय अरुणोदयनि फेक मोनसे फर्म रानदों। मोनसे खोथा खावलायनो सानदों फेरेंगा सारखौहाय, नोंथाङा बा नोंथांनि पार्टियाहाय जुदि इसिबां गोहो दंबा, हा सेनो हालायनाय जुदि नोंथांनि पार्टिया दङब्ला गोहो, बै गुवाहाटीनि जेलाव थानाय NDFB आदामोनखौ बख'नानै देखायना। दिनै बिथांमोननि केसखौ फोजोब। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै NDFB आदामोननो साख्रि हो। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो। फेरेंगा सारा गावनि गामियावनो जेबो मावाखै, अब्ला जोंनि रायजो राजाया साननाया गाहाम। गावनि गामियावनो जुदि जेबो मावाखैबा गुबुन गामियाव मा मावहैगोन? दिनै जोङो सासे EM नि गामियाव दंफैयो। बे गामिनि नामानो जाहैबाय बिक्रमपुर गामि। जोंनि BDC नि फरेस्ट डिपार्टमेन्ट EM सारनि गामियाव जों दिनै दंफैयो। दिनैजों जों सानथाम जाबाय। बे गामिनि रायजो राजाजोंहाय जे जोंनि EM आ गावनि उसुङाव मा मावदों मा मावाखै बिनि खबर लानो थाखाय जों दिनै सानथामनिफ्रायनो बे गामियाव मिटिं खालामनाय जाबाय थादों। आरो बिनि उनावहाय दिनै बे EM सारनि गामियावहाय 86था न'खर, 86था न'खर दिनै UPPL नि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोना फेरेंगा सारनि गामिनि रायजो राजायानो UPPL आव थाङालासिनो BPF आवहाय सरकार गैयै पार्टियाव दिनै बिथांमोना जयेन जाफैदों। दिनै आं बेनि गेजेरजों फंसे बाथ्रा बुंनो सानदों, नोंथांमोना दिनैनि दिनावहाय अरुणोदयनि फेक मोनसे फर्म रानदों, मिसा नंखाय अरुणोदयनि नोंथांमोना फर्म रानगासिनो दङ। जुदि नोंथांमोना मडेल कड अफ कन्डाक्टखौ भाय'लेट खालामखाबायब्ला हायोबा आं मोनसे खावलायगोन जोंनि बे गामिनि EM सारखौहाय, नोंथांनि गामियावनो नोंथाङा दासिमबो दिनैहाय सेन्ट ग्रेभेल थरसेबो खोलैनो हायाखै, CC block बानायफैनो हायाखै। बे गामियाव नोंथांनि उसुङावनो बे फेरेंगा सारनि न' खाथिनिनो गामि बा फेरेंगा सारनि गामियावनो फेरेंगा सारा गावनि गामियावनो जेबो मावाखै, अब्ला जोंनि रायजो राजाया साननाया गाहाम। गावनि गामियावनो जुदि जेबो मावाखैबा गुबुन गामियाव मा मावहैगोन? आरो आङो बे गामिनि रायजो राजाजों सावरायनानैहाय मोनसे खोथा मोनथिनो मोनबावदों, जोंना EM साराहाय बे गामिनि गोथैसालि दंमोन। गोदोनि समाव BPF सरकार थानाय समाव बे गामिनो गोथैसालि हिसाबै जोंना BPF आ हगारना होदोंमोन। बेखौ खोनानो मोननाय बायदिबा जोंना फेरेंगा साराहाय गोथैसालिखौ गावनि नाम खालामहां जानानै दङ। बेयाव आं मोनसे खोथा खावलायनो सानदों फेरेंगा सारखौहाय, नोंथाङा बा नोंथांनि पार्टियाहाय जुदि इसिबां गोहो दंबा, हा सेनो हालायनाय जुदि नोंथांनि पार्टिया दङब्ला गोहो, बै गुवाहाटीनि जेलाव थानाय NDFB आदामोनखौ बख'नानै देखायना। दिनै बिथांमोननि केसखौ फोजोब। गोहो दङब्ला नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला जेलाव थानाय रन्जन दैमानि सार बिथांमोनखौ बह। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनैहाय NDFB नि मार्टियार फेमिलि मोननो साख्रि हो। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै NDFB आदामोननो साख्रि हो। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो। नोंथांमोननि UPPL सरकारा जुदि गोहो दंब्ला दिनै नोंथांमोना BDC आव इभेकसन खालामदों, खालामबाय थादो। जेबायदि नोंसोर दिनैहाय सुक्ति जानायनि उनाव नोंथांमोना पावाराव फैनायनि उनावहाय प्रमद बर'आ जेब्ला चिफ जादों BDC नि, बिनि उनावहाय दिनैसिमावहाय BDC आव खेनले खेनले 6 बार 7 बार इभेकसन जाना थांबाय। नोंथाङा जुदि जों बर'नि थाखाय सानमारोब्ला नोंथाङा मालाबाबो इभेकसन खालामनाय नङामोन। ओंखायनो आं खावलायदों, गोहो गोनां सरकार UPPL सरकार, नोंथांमोनहा गोहो दङब्ला जेलाव थानाय आदामोनखौ बख', गोहो दङब्ला दैमारि सारखौ बख', गोहो दङब्ला NDFB आदामोननो साख्रि हो। नोंथांमोनाथ' बुंदोंमोन घरे घरे साख्रि होगोन, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दे न'खर न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो, नाथाय एक्स NDFB आदामोननो साख्रि हो, एबसुनि मार्टियार फेमिलिनो साख्रि हो, NDFB नो मार्टियार फेमिलिनो साख्रि हो, गोहो दङब्ला। बेखिनिखौ बुंनानै आं रायजो राजानाव खावलायबाय, फैबाय थानाय 7 मेनि जे इलेकसन दङ जोंहा बेयावहाय जाहाथे बयबो नांगोलनि छबियाव भट होयो बेखौ खावलायबाय। बेखिनि दिनै UPPL नि माखासे सोद्रोमाफोरखौ थाखानि बान्दोलाव उन्दुनानै थानायनि माने सावगारि भाइरेल जाबाय थानाय, बेनि सायाव मा फोरमायगोन? परिबर्तना बेनो, रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन परिबर्तन दरखार UPPL सरकार होननानै। रायजो राजाया सानदोंमोन जे परिबर्तन जागोन। रायजो राजानि जाय दिनै गरिब थाखोआव दासिमबो लेबार मावनानै जागासिनो दङ, अन्थाइ देख्रुबनानै जादों, दिनैसिम जौ फानना दाउ अमा फिसिना गावनि न'खर संसारखौ सालायगासिनो दङ। बैसोर बायदि रायजो राजाया सानदोंमोन इलेकसननि सिगां परिबर्तन जागोन, नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो? परिबर्तना रायजो राजाया जायाखै। परिबर्तना सोरहा जादों? UPPL नि लिडार। सोरबा एल्ट' सालायोमोनबा दिनै एल्ट'निफ्राय दामिसिन गारि जाबाय। सोरहाबा दिनैहाय प्रमद बर'आ बुंदोंमोन जोंनि बिडिसिखौ सुइजारलेण्ड बानायगोन, 100 दिनल' समाय हो। दिनै प्रमान मोनबाय रायजो राजाया, UPPL आ बिडिसिखौ सुइजारलेण्ड बानायाखै, नाथाय UPPL नि लिडारफोरा सुइजारलेण्ड थांनो थाखाय लाख लाख फैसा बुथुमगासिनो दङ। UPPL आ इलेकसननि सिगां बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामियाव UPPL सरकार फैनायनि उनावहाय गंनै गंनै ट्रेक्टर मोनगोन, मोनफ्रोमबो गामि गामि न'खर न'खर जार्सि मोसौ, घरे घरे जार्सि, घरे घरे गाखिर बुंदोंमोन, घरे घरे पुखुरि, घरे घरे माছ, अमा फिनाय, दाउ फिनाय। दिनै आं प्रश्न खालामनो सानदों रायजो राजानावहाय, मोनबैसे गामिया दिनै UPPL नि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो? मोनबैसे गामिया दिनै UPPL नि दैदेननाय सरकारनि मोसौ जार्सि मोनखो? मोनबैसे रायजो राजायाहाय, सोर साबसे रायजो राजाया दिनै बोरमा अमा दाउ फिसिनो मोनखो? बेनो नामा दिनै परिबर्तन सरकाराहाय? NDFB आ 35 बोसोर संग्राम खालामदों, दासिमबो जेलाव दङ। दिनैहाय ex-NDFB आदामोनखौ दाउ फिनाय, अमा फिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों। NDFB आ 35 यार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा? लासिं सिं खालामदों जोंखौ बे UPPL सरकाराहाय। आरो बिनिफ्राय देरसिन लासिं सिं जाय रायजो राजाया दिनै राजा लामा जथेहैदों, रेल साइथिं जथेहैदों, दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों, बिथांमोनखौ लासिं सिं खालामनाय जादों प्रमद बर'नि UPPL सरकाराहाय। जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथायाखै। 35 यार्स संग्रामा अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामाखै। आदामोना सिबाय दुखु खस्थ'जों दङ, दासिमावबो साख्रि मोनाखै, रिहेबिलिटेसन मोनाखै, दा जोबोद दुखुआव दङ। ओंखायनो आं खावलायो रायजो राजा, जोंहा UPPL बा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL परिबर्तन सरकारखौ जोंहा बिडिसिनिफ्राय बोखारफिननांगौ। BSU नि माखासे दैदेनगिरिफोरखौ UPPL हान्जायाव हाबनाय नुनो मोनदों, बेनि सायाव मा फोरमायगोन? BSU नि लिडारफ्रा UPPL आव हाबहैदों, दा बिनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। दिनै बिडिसिया दुरबल अबस्था जानानै दङ। दिनै बिडिसिया जेबायदि लोरबां पावारलेस बिडिसि, 16टा डिपार्टमेन्ट स्टेटआव दङ। दिनै जोंहाहाय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड स्टेटनो हरदोंमोन। जाय बेक्तिया बुजिदों बिडिसिया दुरबल जादों, बे बेक्तिया दिनै BPO आव दङ। जाय बेक्तिया थाखा फैसानि सायाव साननाय दङ, बिथांमोना UPPL आव थांदों। मानो होनबा UPPL आ रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै, बेक्तिगत सार्थ माबोरै थाखा फैसा खालामनो हायो बेखिनि खामानिसो बिथांमोना मावगासिनो दङ। ओंखायनो जाय थांदों बिथांमोनाव जा बुंनांगौ गैया, बिथांमोना सासे सानै थांदों। खिन्थु जोंनि BPF आवहाय नै दाख्लै बावैसो बारा गोबाव सम जायाखै, साबा डक्टरेट डिग्रि फरायबाय थानाय, PhD फरायबाय थानाय साबा बिथांमोना BPF आव जगदान जादों। दिनैहाय जोंना MSc खालामनाय, MA खालामनाय, BA खालामनाय, BSc खालामनाय बा existing student BA BSc नि, MA MSc नि दिनै जोंनि BPF राजखान्थि दोलोआवहाय बिथांमोना उइदाउट एनि कन्डिसन, नोंथांमोनाबो सोंहैनो हागोन जाय जयेन जादों, उइदाउट एनि कन्डिसन BDC नि पावारलेस जानायखौ पावारफुल खालामफिननायनि सार्थआव बिथांमोना दिनै BPF आव जयेन जाफैदों। मानो होनबा बिथांमोनाबो मिथिगौ BPF आल' मोनसे राजनैतिक दोल जाय दिनै BDC नि पावारखौ गोरायै लाखिगोन आरो लाखिफिनबावगोन।